निमाहा होदो बिनानाव सानस'यैयाव Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बर' YouTube channel फिन खनसेबाबो बरायनाय जाबाय आरोना लोगोफोर। आरोबाव मोनसे गोदाननि आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हागोन आरोना लोगोफोर। आरो नायनायजों लोगोसे जायफ्रा आंनि बे बर' YouTube channelखौ साबस्क्राइब खालामना लायाखै, अन्नानै नोंथांमोना आंनि बे बर' YouTube channelखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना लोगोफोर। नोंथांमोना दायो भिडिअखौ नायलांनो हासिगोन आरोना। हेल' लोगोफोर, आंनि फेसबुक फलोवार्स आंगोफोर, आङो मैया नैबे बिनानावखौ एसे भाषा गाज्रि, एसे माने गोगोमानो एसे रायहरनाय जादोंमोन आं। दा बे बिनानावा दासानसै आङो गारि सालायनानै मोनाबोनायजों मबाइल सेरनायाव बे नोंनि जे कन्टेन्ट बियो ग्रोब हाबफैनायजों नुसननानै आङो दुमदाम रागा जोंनाय जादों। बेबायदिनो संगे संगे आंबो माबा खालामफिननाय जादों। दा बेयाव जे भाषा होनदोंमोन बे भाषा एसे गाज्रि जादों। आंबो रागा जोंनानै होनथारबाय नालाय भिडिअखौ आंनिखौबो चेक खालामफिनदों आङो, ओमफ्राय भाषाबो गाज्रि जादों। रागा जोंखानाय नालाय थेवबो हगारनाय जाबाय आङो। बिनि थाखाय निमाहा होफिनबानो जाबाय बिनानाव आंखौ। आङो जे गाज्रि रायफ्लांदों नोंखौ मालायनि रागायाव नोंहासो ज' मोननाय जाहैबाय, मिथिबाय। गोसोआव दुखु दालासै बिनानाव, जे बुंफ्लांबाय जे होनफ्लांबाय जेबो दासानसै, मिथिबाय। जेबो गोसोआव गाज्रि दालासै बिनानाव, मिथिबाय। बेखिनिनोमोन बिनानाव। आङो जि गाज्रि भाषा बुंफ्लांहरदों बिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय आंखौ। गोसोआव गाज्रि साननानै दाथासै, मिथिबाय। बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअआ शेयार खालामना हो जाहाथे बिनानावा नुहैफिनो, मिथिबाय। भिडिअ मोजांखौ शेयार खालामनोबो कठिन, एसे जे गाज्रि भिडिअफोर बेफोरसो थाब थाब शेयार जायोबो ना। शेयार खालामना हो लोगोफोर जाहाथे बे बिनानावा नुहैफिनो। आंनि बुंहरनायखौ निमाहा होदो बिनानाव सानस'यैयाव। दे बिनानाव बिदिब्ला दोनथ'नोसै। गुड नाइट। आंनि बे बर' YouTube channelखौ जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै, अन्नानै आंनि बे बर' YouTube channelखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय।